हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय। दिनैनि बे भिडिअ आं मोननैसो रादाबफोरनि आपडेटफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। रायजोआव ड्राग्सनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रोङै राहा लागासिनो थानायखौ जों बयबो नुनो मोनगासिनो। अब्लाबो ड्राग्सनि फालांगि, ड्राग्स लानाया खम जानायखौ नुनो मोनाखै। ड्राग्सआ ड्राग्स जाग्राखौल' नङा, बियो नखर, समाज आरो मोनसे हारिखौ नोरजिया खालामो। बै गिख्रंथाव ड्राग्सआ दिनै जोंनि बर' नखर, समाज, हारियाव जोबोरैनो गोहोम खोख्लैदों। थिग बेबादियैनो मोनसे जोबोर दुखुनांथाव जाथाया क'क्राझार जिल्लायाव जालांदों। गावनि असे फिसाज्लानि आखायावनो सासे जोनोमगिरि बिमाया गावनि जिउखौ फोजोबनो गोनां जायो। समबारखालि बे जाथाया जायो। क'क्राझार सहरनि मैदेर खर' गामियाव जादों। सासे 35 बोसोर बैसोनि ड्राग्स जाग्रा फिसाज्लाया समबारखालिनि मोनाबिलि समाव बिमानियाव ड्राग्स बायनो थाखाय रां बिदोंमोन। बै रां बिनायाव मोनैनि थाखायनो रागाजों बिमानि खर'आव बुनानै होयो, जेराव 80 बोसोर बैसोनि बिमा पार्बती ब्रह्मआ जिउ गोमानो गोनां जायो। बिमाखौ बुथारनायनि दायाव ड्राग्स एडिक्टेड फिसाज्लाखौ क'क्राझार पुलिसआ हमनानै गावसोरनि आवथायाव लानानै थाङो। गवालपारा जिल्लानि दुधनैयाव बैसागु बिदाय फोरबो नायनानै फैफिननाय समाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथाय आरो जिनाहारि खालामग्रा आरो नखरा हिरण्मय खाख्लारिखौ इनायै बुथारनाय दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा दाबि खालामनानै 22 मे खालारखालि आसाम नाङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना रेलि हाबाफारि लादोंमोन। लोगोसेनो बुथारजानाय हिरण्मय खाख्लारिनि नखरनो सरकारनिफ्राय 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजाग्रा हिन्जावसाफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ होननानैबो दाबि दैखांदोंमोन। नाथाय गोबाव सम बारलांनायनि उनाव जिनाहारि खालामग्रा आरो बुथारनायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ जोबथेसालियाव दोनदोंब्लाबो मोननांगौ बादि साजाखौ मोनैखौ लोगोसे सरकारनिफ्राय दिनैसिम बुथारजानाय आरो जिनाहारि खालामजानाय हिन्जावसानो अनसुंथाइ होआखै, जायखौ दाबि खालामनानै समबारखालि मोनाबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बनजार रेलि हाबाफारि लानाय जायो। बे बनजार रेलि हाबाफारिनि गेजेरजोंनो फिन आसाम सरकारा बै दायनिगिरिफोरखौ फास्ट ट्रेक कर्टनि आवथायाव लाबोनानै थाबैनो फासिनि साजा फोसावनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लायावबो बे बनजार रेलिया जालाङो। बे बनजार रेलियाव आसाम सरकारनि फारसे रागा जोंनाय आरो खुद्रिनायखौ नुनो मोनो। मैयानि बे हाबाफारियावनो आसाम सरकारा हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय, थरखनकारिक फासि दियक, हत्याकारिक फासि दियक, एबसु लं लिभ, जै बर' हारिनि जै बायदि स्लगानफोरजों गोमसारहोयो। गवालपारानि दुधनैयाव जालांनाय गिख्रंथाव मुगैथाव जिनाहारि खालामनायनि थासारिया सुग्लायै समावनो फिन उदालगुरि जिल्लानि माजबाद उराङाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय जायो। सासे 9 थाखो फरायबाय थानाय 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामग्रा 5 सुबुंफोरखौ पुलिस बिफाना हमबाय। 5 दुथां सुबुंफोरा जाबाय मुस्ताक आहमेद, महिदुल इस्लाम, अभिजुल आली, सासाम आली आरो एजर आहमेद। बै जिनाहारि खालामनायाव लोब्बा थानाय दुथांफोरखौ गोख्रैनो फासि होनो नांगौनि थाखाय आसु, दुलाराय बर' फरायसा आफाद, बायदि आफाद आरो रायजो राजाफोरा हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय रागा जोंखांनाय सुबुंफोरा दायनिगिरिफोरनि न'खौ सावनानै होनायाव दुंहाव थासारि सोमजियो। समबारखालि गोदानै लकसभा बिसायख'थियाव देरहालांनाय एमपिफोरा समायखिरा लाबाय। मैया हादरनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय देरहाबोनाय बिजाथिफोरा एमपि महरै समायखिरा लानायनि लोगोसेनो आसामनिफ्राय देरहालांनाय सा 14 जन बिजाथिफोराबो एमपि महरै समायखिराखौ लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव आसामनिफ्राय देरहालांनाय साफ्रोमबो गावबा गावनि हारिनि सिनायथिफोरखौ गोदोनायाव लानानै समायखिराखौ लायो। सोरबाया इसोर, सोरबाया आल्ला, गडनि मुं लानानै समायखिराखौ लायो। थिग बे लेखायैनो 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव 10 बोसोरनि उनाव फिन सासे बर' फिसा एमपि महरै देरहालांनाय इउपिपिएल दोलोनि जयन्त बसुमतारी बिथाङाबो समायखिराखौ लायो। बिथाङा बर' हारिनि आर'नाइ लानानै बर' रावजोंनो एमपि महरै हादरनि साफ्रोमबो एमपिनि सिगाङाव समायखिरा लायो। बिथां लाखांनायनि उनावनो आसामनि साफ्रोमबो देरहालांनाय बिजाथिफोरा समायखिराखौ लायो। सेन्ट लुसियानि डेरिन सेमि इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियामाव थांनाय हराव भारत आरो अस्ट्रेलियानि गेजेराव आईसीसी T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि सुपार 8नि मोनसे मेचआ जालाङो। बे मेचआवनो गिबि बेट हमग्रोनानै भारतआ केप्तेन रहित शर्मानि गोख्रों 42 बलाव 92 रान बुनायजों 20 अभाराव 205 रान खालामनानै अस्ट्रेलियानो 206 राननि टार्गेट होयो।
रहित शर्माया गावनि 92 रान खालामनायाव गासै मोन 7 आरो मोन 8 सिक्स बुयो। अस्ट्रेलियाया 206 राननि टार्गेटखौ होसोनानै 20 अभाराव सा 7 उइकेट हगारहरनानै 181 रानल' बानायनो हायो आरो भारतआ बे मेचखौ 24 रानाव देरहासार जानो हायो। मैयानि बे मेचआव देरहानानै भारतआ आईसीसी इन्टारनेशनेल T20 क्रिकेट वर्ल्ड कापनि सेमिफाइनेलाव जायगा आवग्रिनो हाबाय। गुबुन फारसे 6 जुलाइनिफ्राय जिम्बाब्वेजों गेलेनो गोनां मोन 5 T20 मेचनि थाखाय भारतनि टीम स्क्वाडखौ मैया फोसावनाय जायो। बे स्क्वाडआव गिबि खेबनि थाखाय आसामनिफ्राय रियान परागआ सायख'जायो। रियान परागनि भारतनि क्रिकेट हानजायाव सायख'जानाया रायजो नाङैनो रंजाखांनाय लाबोदों लोगोसे क्रिकेट गेलेगिरि इयुन जोलैफोरनि गेजेराव थुलुंगाखांनायखौ लाबोदों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।